हनै लोगो, बैयाव सोरबा गोलैनानै दङ। नों सोर जाखो? आं बेयाव बोरै मोनफैखो? आदा, आं सोमस्रि। आं नोंखौ बै लामायाव गोलैनानै थानाय नुनायखायसो बिसिम लानानै फैदों। आं मा जादों बिनानाव? आं मालाय बोरै मिन्थिनो आदा, नोंनो गोसोखांदो। बिबार, जों सानैनि मोजां मोनलायनाया बेसेबांबा बोसोर जालांबाय। बेनिखायनो नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रासो बुंगौमोन। बुं सोमदोन, आं मानो गाज्रि मोननो? जेराव नों आंनिखा, आं नोंनिखा। बुंनायाथ' गोरलै बाथ्रा बिबार। सालाया जेरै फिदिङो एरै गिदिङो, नाथाय आंहा गिखांनाय दङ नोंस्रानि न'खरखौ लानानै। मा सोमदोन, नों आंनि आइ आफाखौ हरा जाजानो गिदों नामा? औ बिबार, मानोना नोंस्रानि न'खर जोंनि न'खर बेखौ नोंनो मिथिखायो। बिबार, साख्रि नागिरनायाबो रां गैयियावनो मोनासै। ओरैनो सम बारलांबाय। आङो दा बेखार सेंग्रा। नोंस्रानि न'खरा आंनो बोरै हरनो? बारा गिनाङा दे, माखौथो इसेबां सानबाय थादों? मोनसे खोथा, नों दा न'आव थांनानै नोंसा आइजों जुलिनि खोथा रायज्लायहैदो। आंबो आइ आफाजों रायज्लायनोसै। मानोथो सिरि सिरि थाबाय थानो? अके, जोंहाथ' आइल'सो दं। आइया बिहामजो लाबोनो होनगासिनोखा, नोंहासो? जोंनाबो आइ आफाया जोबोद अनसुला अनसुलिखा, जेबो बुंखानाय नङा। थ' बिदिब्ला थांनोसै। रिजाल्टखौल' नेथ'लायदो, आंनि सना। थुदो। आयै, माबे फिसा? आयै, नोंहाबो जागोना नोंजों हाबानि खोथा सावरायनो थिनहरदों। नों गनायोब्ला लाबोनोसै आङो। मा फिसा, आंनो बिहामजो लाबोनोसै? औ आयै। सोमदोन फिसा, नों माजों जुलि लागोन? आंनावथ' रां थाइसेबो गैया। आयै, नों जेबो सिन्था जानाङा। जुलिखौ माजों लायो माजों लाया बेखौ आं दं। बेखौ नों खालि लाबोनोल' होदो। दे फिसा, नोंनि गोसोसै। हेलौ। ओइ बिबार, नोंना मारै खबरा? आंनाथ' राजि जाबाय, नोंनालाय? रना, मा एसेबां आथुर? आं दासो न' मोननो नागिरदों नै। दे बिदिबालाय। ओइ बिबार बिमा, दै लाबोलाय।
आइ आरो आफा, मा जाखो? आं फंसे खोथासो बुंनो सानदोंमोन। मा खोथा? हनै बिफा गोनां बुंनानै लाखा। आफा, सोमदोना हाबा लानोसैनो। लाथोंसै लानोबालाय। नोंहालाय मा जाखो? मा गिफ्ट बायनो रां नांगौ नामा हाबायाव थांनो? बिब्दि नङा आफा, माने जुलिया आंजोंसो जागोन। बाथ्राया बिदिसो। बबेनि सेंग्रालाय? सोर दं आरो मा मावो? गामिया सुन्दारि होनो। बिस्रा बिमा फिसा सानैल', जेबो मावथ'वाखै। जेबो मावथ'वाखै? माने बेखार सेंग्रा आरो बिमा फिसा सानैल' बाव। खोनादोंना बिमा नोंसाजों रावखौ? आइ, नों मानो दानो जुलिनि खोथा सानखो? आयै! बुजाय बिमा नोंसाजोखौ। आंहा मान सनमाननि खोथा दङ। साख्रि गैया बाख्रि गैया, बिजनेस मावनो रां गैया। बेफोरबायदि सेंग्रानो आं माबोरै फिसाजो हरनो? सेंग्रा सिख्लायाव गोसोथोलायनाय थाखायो। आरो खोनासं नोंसोर सानैबो, आंहा आंनि लोगो बै मैथानि फिसाला मिथुन बिजनेसमेननोसो आंनि फिसाजोखौ जुलि हरगोन। मिथिबाय? आफा! आं जेरै बुङो बेनो जागोन। मानोना आं बे न'खरनि मालिक। नों आंनि फिसाजोसो। बिफानि खोथाजों सोलि। आइ, नोमफानि खोथाजोंनो सोलिजोबदो। आयै! आं सोमदोननि अनगा गुबुनजों जुलि जानो हाया। सोमदोना आंखौ मोनाबा मा जागोन? मा जानो? थैगोन। थैथों। बेबायदि बेखार सेंग्रा थैनायनि जेबो लस गैया। नोंखौ बे न'आव दोनजाबाय थानाय नंला। दानो लेंहरनानै हरखानोसै। नङाबा सोमदोनसो जाबाय थागोन। बिमा, बिबारखौ दानो देलायहोहैथां। बेखौ दिनैनो दानो हरफाखानोसै। आफा, आं थाङा। थाङा? देलायहोहैथां। फैदो आइ। हेलौ नोंथां। औ नोंथां, बाथ्रा इमारजेन्सि जाबाय नङाना? मा इमारजेन्सि बाथ्रा नोंथां? सोरबाफोर लोमजाबायदों नामा? बिदि नङा नोंथां। फिसाजोआ सोरबा सोमदोननि फाग्लि जागासिनो दङ। बाथ्राया बिदिसो? औ नोंथां, बेनिखायनो नोंथांनि फिसाज्ला मिथुना दङब्ला दानो लांफैखादोंसै। दं नोंथां दं। र' बिदिबा थिनहरनि आं। दे थाब थिनहर। मिथुन, ओइ मिथुन फिसा। मा आफा? नै आं दाखालि बिजामादैनि खोथा बुंनाया, नै दानो लायथारनांगौनो। मानो एफा हाखु दाखु आफा? जे जायो उनाव जासिगोनलै। नों थांदोल'। थाब लानानै फै। फिसाजोआ सोरबा सोमदोनजों गोसोथोलायोनो। बिमा बिफाया हरनो गोसो गैथारा। नों सिख्ला जाना साबना लाना फैदो थां। होद आफा, मालाय गोसोथोलायनो गोनांखौ बोरै लायनो? दोलाबोआथ'। होद जिख'। सानैसो सेंग्राफोर लानानै थां। मोनखानाय दाउखौ हगारजाया। आदै, ओइ आदै। मिथुन सफैबाय। आदै सफैबाय। मिथुन आदै, जेबो रायलायनांगौ गैला, लानानैल' थांदो। उननि बाथ्राया उनाव जागोन। ओइ बिमा, बिबारा लाना फै। आं थाङा होनदों। आफा, आं थाङा। मा थाङा बेलाय? फै। मिथुन फिसा, लाना थांदो। जागोन आदै। आफा, आं थाङा होनदों। दिनैसिम साननै सानथामानो जाबाय। बिबारनि जेबो खबरानो गैया। ना बिबारासो? नङा। बिबारा आंखौ बिदि खालामनाय नङा। आं बुजिनोनो मोनासै। मा जाखो? सोमदोन, नों बेयावसो दङ? बिबारा हाबा जाबायथ'। मा? नों बेखौ मा बुंलाबायदों? सोमदोन, बिबारा हाबा जाबाय। नों मिथियाखै नामा?
बिबार ओइ बिबार नों आंखौ जौ लोंहोबाय आंखौ गारनानै नोङो गुबुनजों हाबा जाहैबाय आंनाव जेबो गैयैखायनो नों आंखौ नेवसिबाय दे बिबार नोंल' आलो गोजोनै था ओइ बिबार नोंल' आलो गोजोनै संसार जादो आंनि जिउआलाय बिदिनोसै आं बुंखादोंमोन ना बोरैथो नोंनि रिजाल्टआ आं नोंनि रिजाल्ट नेयै नेयैनो दिनै जौ फाग्ला जाबाय शाला फैबावदोंसो नोङो होनो शाला आंनि जिउआ बे सिख्लानि थाखायनो दिनै थेर बेथेर जानांबाय औ बिदिब्ला बेबो जरा गोमाजानाय मासे सिखिरि फाग्लासो अब्ला बे समाव आं बेखौ बोरै आगारबावनो आदा आं जागोन नोंनि मा